जोबोर दुखु जोबोर खस्थयै लानानै फेदेरदों नों आंखौ आयै। आयै नोंनि अननायजोंनो आं देरबोबाय जोथोनैनो। मोननाय नङा आयै रावबो नोंनि बायदि अननाय संसाराव। आंनि आयै आं फुजिनाय बै मन्दिरनि मोदाइजो आयै नों। जोबोर खस्थयै फेदेरबाय आंखौ नों आयै। उन्दैनिफ्रायनो दासिम आलो आलो अननानै दांनाय बिलिरनाय दुंब्रुद बिखायाव बजबनानै फुथुनाय नोंनि आयै। आं जुदि अबावबा गोग्लैफ्लाङोब्लानो आयै गोख्रै खारबोनानै दिखां होयोमोन आयै। माबा जासै बहाबा दुखु मोनसै साननानै गुरै माहियै बामनानै लायोमोन। जानाय लोंनायनि जोथोनाथ' बुंनो नाङा। जेखौ बियो बेखौनो होयो आंनि आयै। नोंनो आंखौ बे संसारखौ देखायबाय अख्रां बादिनो फाराग दं गोरबोआव लानानै आंखौ समायना संसारखौ दिन्थिबाय आयै नों।